जों बोथोर फरायनि इसाया 43 अध्याय 18-19 সেই সদাপ্রভু এই কথা কইলেন তোমরা পূর্বকার কার্য সকল মনে করিও না পুরাতন ক্রিয়ার সকল আলোচনা করিও না দেখো আমি এক নতুন কার্য করিব তাহাই অঙ্কুরিত হইবে তোমরা কি তাহা জানিবে না এমনকি আমি প্রান্তর মধ্যে পথ ও মরুভূমিতে নদ নদী করিয়া দেব जोङो खोनानो मोनबाय दा जोङो बहाय मा खोनानो मोनखो नोंसोरो पुराना जिनिसखौ बावनांगौ दङ नोंसोर अतीतखौ बावनांगौ दङ नोंसोरा गोदान जिनिसखौहाय बानायनांगौ दङ नोंसोर गोदानखौहाय गोसोखांनांगौ दङ नोंथांनि जुनैहाय आं दं होनबाय आरो नोंथांनि जुनैहाय बियो मा दैबो फाहारनिफ्रायबो दैफोरबो स्रतफोरखौ बोहैना होनाय बेबादिनो जोंनो उपार्जनखौ होनाय होननानै बुंदों दान्दिसे सिगां आद्रासआ बुंबाय जे जों 2021आव माबोरै जों गावनि जिबनखौ बिथायनाय 2020आ माबायदि थांखो नोंथांमोना मिथिगौ सासे मोटा चिंग्रि सासे पातला हौवा सानैबो 6 मास न'आव थादों गिनानै कर'ना भाइरास बे दिल्लीसिम सफैबाय नै जोंनि गुरुद्वारायाव सफैबाय गुरुद्वारा जोंनि हाइरडनि लामा जों महाय थांबावनो टिभियाव बिन सारा रात बिन कर'ना भाइरास होननानै नै माखालगुरियाव हमजाबाय नै हासिमाराव हमजाबाय नै बे जोंनि बामोनफाराव गोबां मानसि लाबोबाय हस्पिटालाव दोनफैबाय आतंक ग्रामाव जों मिटिं खालामबाय ख्रिस्टानफ्रा थैला महाय फबजानाय दैसा जिं अंगरजिने दैसा जिं जों लामा मोनाखिसै खबरस्थान होआखिसै खबरस्थान मोनाखिसै मानो जों मोनाखिसै कारन मा कर'ना भाइरासखौ थैला मा जानाय जे बेखौहाय 13 फिट गोथौ 40 फिट गोथौ जिसिपिजों जावनानै बेखौ फबनाय बिनिफ्राय सेनिटाइजेसन खालामनाय जे लामायाव फैनाय प्रत्येकबो सरे आयु हाबाब एफाग्राब नियम जोंनि खबरस्थाना दङ गुबुनखौ फबनो होआ ओरैनो पूर्वस्थाननि खबरस्थानाव मानो जोंनि बुंनोखौ होआ आरो दक्षिण स्थाननि खबरस्थानाव जोङो होआ जोंनि गावनियाव आरे हाबाब ख्रिस्टानफोरनि गैया हिन्दुफोरलाय मा लामा गेजेरावनो सावग्रा दंखायो सावहैनाय होननानै बुंबाय जोङो महाय फब लास्ट पर्यन्त दैसा जिं बे बस्ति बाजारनि दैसाबो फबनानै पारमिसन होबाय बेबादि आतंक खायसे न'आव थादों आयु आंनि मिसेसआ बुंबाय दांखाथार फिसा दंनिया हाबा फिसा दंनिया नि हिनजाव दं नों दांखा आरो आं खानाल' माथो जानाय हा जानाय हा आङो सामफ्रोमबो अमानि आदार लायनाङो हा आङो 30टा अमा दं हा 10 लाख 12 लाख बोसोराव फैयो इनकाम बेखौहाय खामायला महाय जानाय हाखौ जानाय होनबाय आङो थैलाबो थैनाय थांलाबो इसोर दंना साबोना जे बेसेबां थांखो आंने आरो मोखां थुनि माने गफल जाबाय दालाय खिसे गोसोम जादों बेबादि आतंकआवहाय जोङो प्रार्थना खालामनायखौबो नागाराखै जोंनि मोनले प्रार्थना खालामदों न' प्रार्थना खालामदों इसोरखौ गोसोखांदों देश विदेशाव अनेक मानसि थैदों आमेरिका USA इंग्लैंड ख्रिस्टियान राज्य ख्रिस्टान स्टेट देशावहाय मानो बिसाबादि लाबोखो मा कि इसोरनि परिकल्पना मा कि इसोरनि फैनायनि दिन सफैबाय जोङो साननांगौ बाथ्रा दं भूमिकम्प जादोंसै भूमिकम्प जाबाय जोङो माबोरै थांबावनो द्वितीय आगमननि सम्भावनासै खायसे लोगोफ्राखौ आं फन खालामबाय सत्य बसुमता जोङो CNI-नि जोंनि लोगो बे गोगोम गिदिर प्रचारकसै ब्रादार कैसे हो ना मैं तो सेकेंड कमिंग का इंतजार में हूँ ब्रदर द्वितीय आगमन इंतजार कैसे साचे बराय बुंबाय द्वितीय आगमन
आं सानबाय इसोराथ' बुंदों रावबो मिथिया ना बिसोरलाय माबोरै मिथिखो माबोरै मिथिखो बिसोरलाय माने आंबो मिथिया नामा दा आंथ' बिफदाव गोलैनाय मिथियाला नुहुनि न'खौथ' आंबो गारथारनांगौ सानहाबाय आं जानोबो हागौ आंबो प्रार्थना साननो सिखाबायगोन नामा माबा प्रार्थनाजोंहाय जोङो जिबन बिथायनांगौ ना प्रार्थना सानबा जोंनि न'खरखौ बाचाय जोंनि मण्डलीखौ बाचाय जोंनि समाजखौ बाचाय होननानै जोंनि फिसा फिसौखौ बाचाय हिनजावालाय आं ओंखारलानो दा थांसै बांखाय दा थांसै गोलाव जालांगोनलाय मारैबा राजोंना बुंनो इसा जायो आङो बाबा उफाय गैया आङो थांनाय समावबो आखाइ थुना थांखायो हजोंबो आं हारसिं थाखायो आं रावजोंबो लोगो लाखा आं गोजान गोजानाव थायो आंना बाल्थिङावखौबो दैखा आङो गुबुन दैनानैसो लादायो गारि आंना होमब्लाबो दा थांसै होनखायो मा जानाय बेबादि संकट बेबादि दुखुजनक 2020 जोंनि दिनै थांबाय बेफोरखौ बावनो थोनदों नामा इसोरा बाइबेलाव होनबाय बेफोरखौ बाव अतीतखौ दा गोसोखां नोंनि जुनै गोदान परिकल्पना दं नोंनि जुनै आं बानायनाय आंखौ गोसोखां आं नोंनि जुनैहाय पथ लामा बानायना होगोन होननानै बुंदों उपार्जननि लामा बानायना होगोन जिउनि लामा बानायना होगोन रग बियादनिफ्राय नोंखौ चंगाय होगोन बेबादि इसोरा प्रतिश्रुति खालामदों जोङो फै आरो प्रभाब्स फरायबावनि प्रभाब्स 3:5-6 ब्रादार प्लिज गो अहेड হিতোপদেশ 3 5-6 প্লিজ কয়জন বলছেন পড়াইনি হিতোপদেশ 3:5-6 তুমি সমস্ত চিত্তে সদাপ্রভু বিশ্বাস করো তোমার নিজ বিবেচনায় নির্ভর করিও না তোমার সমস্ত পথে তাহাকে স্বীকার করো তাহাতে তিনি তোমার পর সকল সরল করিবেন আমেন Trust in the God with your whole soul होननानै इसोरखौ नों सम्पूर्ण हृदयजोंहाय फोथायनो थिनदों मिथिबाय बेनिफ्राय do not lean yourself acknowledge to him do not lean on yourself नि अर्थ मा नोङो गावखौ भरसा खालामा नोङो हारसिङै दाबोनाय नों गावनो हारसिङै आं बेखौ मावनायसै होननानै दासान नों गावनो हारसिङै बे बिजनेसखौ खालामनायसै होननानै दासान बे गासिबो नों जानाय नङा बेनिखायनो बुंदों ट्रास्ट मी ट्रास्ट इन द लर्ड ईश्वरको पताय डु नट लीन योरसेल्फ नोङो हारसिङै दाबोनाय नोङो हारसिङै परिकल्पना दाखाम होननानै नाथे बंडू जागोन नोंबो मोननाय हमको छोड़ के कोई भी कुछ भी नहीं कर सकता हमको छोड़ के तुम लोग कुछ भी नहीं कर सकता होननानै बाइबेलाव लिरदों बेनिखायनो बुंदों नोङो गावनि प्रति भरसा दाखाम नाथायब्ला नोङो मोनबो मोननाय नङा होननानै बुंदों acknowledge him नि अर्थआ मा ईश्वरनो खोथा ईश्वरनो एक्सप्लेन खालाम ईश्वरनो प्रार्थना खालाम नोंनि योजना परिकल्पना 2021 नि योजनाखौ नोंथाङा खोथा ईश्वरनो 2021 आव नोंसोरो माबोरै जीवन जापन खालामो बेखौ खोथा 2021 आव नोंथाङा मोजां हौवा मोननायनि जेरै प्रार्थना खालामना बिनानावफोर 2021 नि जुनैहाय नोंथाङा ईश्वरनो योजना नों हारसिं दाबोनाय कदाचित दाबोनाय दासान आं हारसिं मावजोबनाय ईश्वरा नुहुरजोबदों नोङो ओरै बानायनाय ब्रिजआ बार फैनानै थुख्रा बेबादि जानाय बेबादि परिकल्पना जानाय बेनिखायनो ईश्वरनो भरसा राखि होननानै बुंदों ईश्वरनो खोथा नोंनि योजना
2021खौ जोङो इसोरनाव गथायनांगौ 2021आव योजना बानायनानै जों थाबायनांगौ 2021आव गाजा गोमजायै आरो जोङो 2021आव अक्ट'बर मासाव डायसिस मोनला जों रह' मुंजाबावनांगौ जोङो डायसिसखौ बोखांनांगौ जोङो डायसिसखौ फेदेरनांगौ जुबुर दिन्थिनांगौ दाखालि खवारदाङाव मा जाखो 46,000 खृष्टान दं खवारदाङाव बे नोंथांनि कुमारग्रामाव नुवा नुसातना मिथिया खवारदाङावहाय 50टा गारि फैबाय आरो 50टा गारिया जोङो फैसानि दिनै लाबोनो हायाखिसै बेसेबां गोजान लाइन थाबायदों जोङो ने गांजेबो जोंनि जांगर बिनानाव बिब' फिसा फिसौफोर बड'फ्रा बादा गैयामोन बड'फ्रा ओरैनो दिनै स्कुरेला मा होनोलाय स्क्वारेल इंलिसाव मा बुङो स्क्वारेल बे मालाय मोनसे मा होनो काठबिरालि ने काठबिरालिया ओरै सोमोनायखौ नुनो ओरै जाबो ओरैनायाव नानाया बेबादि खवारदाङानिया बाजै मुङा खोथामा खोनो रायग'ना आङो नोंसोरो काठबिरालिनि सन्तानसो इसोरनि सन्तान नङा होननानै थ' जोङो आगामि दिनाव आरो जोङो खिथामबावनाय होननानैहाय जोङो परिकल्पना खिथाम बेनिखायनो जोङो आरो मोनसे लास्ट जों पद फरायबावनि गीत संहिता 20:4 पद ब्रादार प्लिज गो अहेड ওই বছর পড়াইনি গীত সংহিতা 20:4 পদ তিনি তোমার মনোবাঞ্ছ পূর্ণ করুন তোমার সমস্ত মন্ত্রণা সিদ্ধ করুন আমিন जों मा मिथिनो मोनखो जोङो हा जोङो मा मिथिनो मोनखो Behold, I will do in the new thing now. Shall spiring forth, shall you not know it? आं मगना नुले मोजाङै मिथिबाय बेनिखायनो फरायनो जाले मोजाङै आरो दहाय फुङावनो बाजिनो होनबाय नोंनि मोखाङा माथो गेवा होनना बुंबाय मगनानो मिथि माबादि नुसै आं उन्दुनो मोना हरसे माने अमा फिसा जन्म जाबाय नेनांदों हाबा माला फरायनो मालाबो फैनो बेबादि जोङो हार्ड वार्क खालामनांदों जिबिका खालामनो ने बेबादि नोंथां माबा हार्ड वार्क खालाम 2021 हार्ड वार्क खालामनानै जोङो सफलता लाबोनांगौ सफलता कामयाबि लाबोनांगौ गाथि गोग्लैनाय मानसिया गानि गोग्लैनाय मानसिया गाथाम गोग्लैनाय मानसिया खिन्थु सानसे साक्सेस जायो आरो इसोरा जोंजों लोगोसे दं इसोरा प्रतिश्रुति होदों नोंथांनि दिनै आं बानायना होनाय लामा आंनो आशीर्बाद होनाय तबे मोनसे खोथा नों गाव दासान गावनि योजना दाबोनाय दिनैनि दिना गोदान बोथोर गोदान इसोरनि सिगाङाव जों गोदान इसोरनि सिगाङाव जों नया सृष्टि गोदान बेनिखायनो जोङो जोंनि जिबना जोङो एक परस्पर जोङो गाथिनानैहाय सोलिनांगौ जोङो फै मोनसे आत्मा जानांगौ मोनसे इच्छा जानांगौ मोनसे दल जानांगौ मोनसे एग्रेसिव टेलेन्ट जानांगौ लिडारफोरनि गोसोआ मिलायनांगौ प्रेम थानांगौ परस्पर साहाय्य सामलायनांगौ परस्परखौ साहाय्य सामलायनांगौ परस्पर प्रतिबेशीखौ प्रेम खालामनांगौ बेसो आज्ञा जोङो 2021 बेनो टारगेट आरो जों मा नुनो मोनो समाजाव आयो गारि गोदान बायसाय नोङो न' साखाथियाव ओमफ्राय बे न'खराखौ नायसाय ओरै नायना थांखानाय बियो हाबा मनिफ्राय लाबोखो बिलाय हा
बेबादि नङा जोङो मोनसे जानांगौ मोनसेयावहाय फैनांगौ मोनसे आत्मा जानांगौ आरो दैदेनगिरिनि जुनै प्रार्थना खालामनांगौ दैदेनगिरिया पथ प्रदर्शक होनांगौ आरो बेबादिनो जोंखौबो इसोरा आशीर्बाद होगोन आरो बे लामा दैदेनगिरि उत्तम दाखौ नोंथांमोना आशीर्बाद होगोन बे सुरेश बेखौ आङो रक स्टार बानायनो सानबाय आं सेलिब्रेशन मिडियायाव आङो एप्लाइ खालामनोसै नोंथांमोनखौहाय खिथानानैहाय लिंहरनायसै जेकेटफ्रा जोंख्लि माख्लि गाननानै लांनाङा बेखौ हाथायफ्रा मोजां मानजि होनाङा 2021 गोदान सिलायनाङा नोङो पेन कोट टाइ गासिन गाननानै जोबनाङा नोङो बाजिया बेबेथे बिनाया दंना गैया बौ गैया जुस लोंहोनाङा फुं बेलासि हाबाब नाथाय नोंसोर लोगो दाला फंबायफोर दं बेखौ पर्दे के पीछे होननानै सिगां गान रोजाबोमोन ना सिगाङाव बाज्ल'यो उनावहाय रोजाबो बेखौ इयुनाव दोन गिटार माबा इ कट बि कट सि कट होननायाबो बेखौ ओरैनो इयुननिफ्राय लिक खालामो जों 2021 योजनाकारी जोङो मानसिखौ लिड खालामनांगौ जोङो समाजखौ लिड खालामनांगौ जों अन्य सम्प्रदायखौ लिड खालामनांगौ अन्य सम्प्रदायनि गेजेराव जोङो नुजाथि जानांगौ जों अन्य सम्प्रदायनि सिगां जोङो सबसे मोजां हेल्थि जोङो मोजां जानांगौ बिसोरनि सिगाङाव जों सबथेके हिस्ट पुस्ट जों जानांगौ बिसोरनि सिगाङाव जोङो सबथेके ताकतवर जानांगौ बिसोरनि सिगाङाव सबथेके जोङो जानाय मोजां जानांगौ बिसोरनि सिगाङाव सबथेके मोजां जोङो गाननाय जोमनाय जानांगौ बिसोरनि सिगाङाव जोङो ट्रेडिसन मोजां जों जानांगौ जोंनि बिसोरनि सिगाङाव जोङो बोलि बचनाबो मोजां जानांगौ 2021 बे जोंनि टारगेट होमब्लासोना प्रतिबेशी होमब्लासोना गुबुन हारि होमब्लासोना गुबुनफ्रा जोंनि बे ख्रिस्टि समाजखौ ग्रहण खालामो आरो केरल्स खोनानो मोनबाय जे 25 डिसेम्बराव आं जेराव फैया बहाय खिथे द्वन्द सोलिलायदों केरल्स गेलेनायाव बेबादिला मा जागोन बेबादिला मा जागोन आं मोनसे खाहानि खिथानानैहाय फोजोबनायसै बांद्रायबाय नामा हा दहायलाय बुंलायसिया चलाओ इतना लंबा चलाओ हाबा आलाना न'खा थपले लानो हागौ खानाय बियो गावनो हा बोराय देहा मिथिबाय बोराय देहा इदिला कर'ना भाइरासआ एलाउसानखा हा खानाय बियो आं मोनसे काहानि खिथानो लुबैदों आम्बेडकारनि काहानि संविधान रचिता संविधान बानायनाय बेयो मोनसे हारिनि गेजेराव थांदों मोनसे हारिनि गेजेराव बे हारिया मा होनलाय दैहु बानायो आरो बिसोरो मा बेरा वानिजोंहाय मानलाय ख बानायो मा होननायसै बेफोरखौलाय थुरि जात ने बेबादिनो आरो बिसोरनि गाननाय जोमनाया गैया एकदम लेथ्रा आरो बिसोरनि गाननाय जोमनाया बेबादिनो जानोबो बेबादिनो जेरखम बिहारिफ्रा मुरि खिथि सिथाव गुरथियाजों थांगारोलाय जोंनिलाय माबा थुरसिसेनो आधा केजि बेदर नङाब्लाबो थोखा थ' बेबादि जातनो थांबाय हे हारिफोर हे जातिफोर गैजारिनिफोर आंनि सिगाङाव फै खोथाखौ मानिनानै सिगाङाव फैबाय बुं दे आं जेखौ बुंनाय बेखौनो फालिगोन आं जेखौ थोननाय बेखौनो मावगोन आं जेरैजों थांनाय बेजों थांगोन आं जेखौ होगोन बेखौनो लागोन औ आफा आं लागोन आं थांगोन आं सोलोंगोन दे फै आंनि इयुन इंक्लाब जिन्दाबाद होन इंक्लाब जिन्दाबाद होनबाय रोड ब्लक खालामबाय आन्दलन खालामबाय दा बे हारिया मा जाखो मिथिबा देशनि नेता जाबाय देशनि डक्टर जाबाय अधिकारखौ मोनबाय अधिकारनि सम्पर्क बिना लाबाय बेबादि अधिकारखौ बिसोरो मोनबाय आरो बिसोरो दिनै बे हारिया मा जाखो मिथिगौ बिसोरनि मिनिस्टार बिसोरनि गिदिर गिदिर MP जाबाय
बे घटना महायनि केरालानि आरो दिनै बिसोरो जेरावहाय जिसु ख्रिस्टखौ दोननो बेवहाय आम्बेडकारखौबो दोनफानानै फुजियो बे मानसि नङाला जोङो बिहानो गोग्लैना थागोनमोन बे मानसि नङाला जोंनि हारिया नै बेबादि जागोनमोन दा बेबादिनो इसोरनि परिकल्पना योजनाया जोंनि सासे मानसिनावहाय दङ जोंहा दैदेनगिरि उत्तमना बिथांखौ आशीर्बाद होगोन बिथांनि अफिस बेयारखौ आशीर्बाद होगोन नोंथांमोनखौ डेभेलप मावलांगोन आरो डायसिसखौहाय डेभेलप नुजानो लुबैदों बेबादि आरो मोनसे आरो काहानिबाव नेपालाव आं 15 दिन थाहैदों 15 दिन उनावहाय सासे काहानि खिथाबाय बिसोर मंगर जात माने बिसोरखौ जानोबो होआ बिसोरो बिया सादियाव फैला होचोनो बेबादि नेपालिफोरनो जात पात दंना जोंनिलाय गैया बड'फोरने बिसोरनो दं बिसोरो नेपाल राजानि सिमानो आदार होग्रा नेपाल राजानि गराय गांसो हाग्राफोर लागामोन आरो राजाया सानसेखालि वानगारबाय सानसेखालि वानबाय वाननानै बुंबाय हे गांसो हाग्राफोर हे निच जातिफोर दिनैनिफ्राय नोंथांखौ आं वानबाय दिनैनिफ्राय नोंसोरो सनानि बिजनेस खालामदो थांबाय नेपाल राज्योआव नोंसोरनो सनानि टैक्स फ्री सनानि गोल्ड बिजनेस खालामदो ओइदिनखालिनिफ्राय बिसोरनो सार्टिफिकेट मोनबाय ओइदिनखालिनिफ्राय बिजनेस खालामबाय बिसोर आयु एफा गिदिर जाबाय बिसोरनि परिबारा मार्सिडिज बानगासै गारि गासै दा बिसोरनि सिगाङाव थांनो हाले मानसिफ्रा बिसोरसो मानसिखौ नखर बानायबाय बिसोरसो मानसिफोरखौहाय मानलाय कर्मचारि दोनबाय बेबादिनो जोंनि इसोरा वानग्रा बेबादिनो इसोरा जोंखौहाय वानग्रा बेबादिनो इसोरा जोंनो आशीर्बाद होग्रा 2021 आव जोंनो बेबादिनो आशीर्बाद होथों इसोरा बेबादि प्रतिश्रुति दं बे जोंबोनो गुबुन समाजनि थाखाय मोनसे उज्जवल मोनसे मोजां जों नुजाथि जानो हानो हानाय बायदि आंनि आशा बिश्वास 2021 2022 2023 2024 2025 जोंनि जुनै मोजां लाबोगोन जोंनि फिसा फिसौफ्रा गोगोम फरायनो मोनगोन जोंनि फिसा फिसौफ्रा साख्रि मोनगोन जोंनि फिसा फिसौफ्रा बिजनेस खालामनो हागोन बेबादि जोङो खामानिफोरखौहाय तबे मोनसे खोथा आन्दोलन तबे मोनसे खोथा जोंनि खृष्टान हारिफोरनि जुनै गोबां फेसिलिटिफोरबो दङ तबे जोङो लानो हाया सरकार केन्द्रीय सरकारनिफ्राय गोबां फैसा हरनो जों लानो हाया जों मोना दाखालि पास्टर पेन्सन फर्म फिलआप खालामनो थांबाय आं थंदाखौ जोंनि पास्टरफ्रा बुंगारबाय जों खामा होननानै आङो थंदाखौ खालामद मोनसे गिर्जा मोनसे पास्टर मोनसे प्रिस्ट हा गुबुन हारिफोरने मन्दिरावहायनो साबा लागाय लामाफोरनिबो बुद्धिस्टफोर साबा लागायदों मोनसे मन्दिराव जोंनि मोनसे गिर्जायाव मोनसे हा बेबादि जोङो खालामनो आदेश हरदों खिन्थु जोंनि PFPCआव नेग्लेक्टेड जानानै जोङो आन्दोलनखौ नेग्लेक्टेड जानानै जोङो बिरोङाखै गोबां फेसिलिटि दं जोंनि थाखाय लन फेसिलिटि माबा फेसिलिटि जों बेफोरखौ जों बिना लानांगौ जोंनि बे वालआ जागोन मानो वालआ जायाखै गिर्जानि वाल मोनो बरिं दै मोनो सरकारा होगासिनो दङ जोङो बिना लानो हायाखै जोङो रिप्रेजेन्टेटिभ गैया खारन पास्टरफ्रा लिडारफ्रा जोंनि बिडि अफिसाव थाङा ना थांला एसे उसुबिदा जायो लाजिथाव जायोना जोङो दिनै बेनिखायनो जोङो बे आन्दोलन दं सानदों जोङो तो अदूर भबिष्यताव जोङो खामानिखौ मावगोन आरो 2021 आव आंनि बेनो मोनसे इच्छा
अक्ट'बर मासाव जेब्ला जों डायसिस मोननाय होमब्ला जोङो रह रह लोगो मोनफिननाय होननानै जों आसा खालामो तबे आंनि बुंनायाव थिनसै दिनै नोंथांमोननि सिगाङावहाय दिनैनि बाक्यखौहाय बुंनायावहाय इसोरा आशीर्बाद होथों दिनैनि खुसिनि दिन मिनिनायनि दिन जानायनि दिन आरो जाया खिफ्रुदों माफ्रुदों बिलाय असान्तियाव दं बे आङो हा आरो जाया जानो मोनाखै बेफोरबो प्रतिबेशीफोरनावहाय नायगिरि नायगिरि बा बर'दिनाव फैला जानो मोनदों बेबादि जानो मोनाखै बेबादि मोनदों सुरेश दाखौहाय मायबाफोर थाङा जाहैदो नोङो आंनि दिनैनि बे बोसोन बुंनायाव इसोरा आशीर्बाद होथों आरो धन्यबाद होयो जोंनि बे खासिबारि मण्डलीखौ अरायबो आंबो फैयो बिशपजों लोगोसे फैबाय बिशप लिन्दजोंबो आरो गोबां आंनि पिरियडनाव जों फैदों आरो जोङो जुब्बुर मिटिंफोरखौ खुंदों आरो नोंथांमोना आंखौ बावनो हायाखै बेनो आङो धन्य खालामो अफिस बेयारारखौ गासैखौबो आरो आंगो लोगो आन्दलनकारिफोरखौहाय आङो बेखौनो बुंनानै आंनि बक्तब्य दिनैनि मेसेजखौ आं फोजोबबाय गासैखौबो शुभकामना हेपि निउ इयारनि दिनै हेपि निउ इयार धन्यबाद